स' जोंना एसे थालांदोंमोन सिगांनि भिडिअखौ आं बे भिडिअनि गाहायाव डिसक्रिप्शन होनाय थायो बेयाव लिंक होनानै दोनदों बेहाय नोंसोर थुना होबानो नुगोन स' बेहाय जोंना -3x + 1 दङ जाय मा महराव गैया ax² + bx + c महराव गैया जायनि दिन्थिथिया गोहोन्थिया नैबेहाय डिग्रिया 2 नङा आरो मा डिग्रिया 2 जाथारनांगोन बेहाय डिग्रिया 1 दं बेनिखायनो बेखौ जों मा होनना लिरबाय बेयो ax² + bx + c = 0 महरनि नङा बेनिखायनो होनाय समानथाया मोनसे जौगानाय समानथाय नङा स' आं मोनसेल' खालामसिगोन ओमफ्राय माखासेया गासैबो नोंसोरनि होमवर्क जासिगोन आरो स' जोंना नेक्स्ट कुइसनाव दं x + 2 होल किउब = 2x x² - 1 जायखौ जों मा मोननैखौबो सिफायनानै लानांगोन नैबे मा x + y होल किउबआव दं a + b होल किउब दङ आरो नैबेखौ जों मा सानजाबनानै सिफायनांगोन स' जों a + b होल किउब एबा x + y होल किउब होनबा जों माखौ मिथिगौमोन x³ + y³ + 3x² + 3xy²। स' बेहाय x नि माना x का y नि माना बेसेबां 2 स' जों दानिया बेखौ जों सिफायनोसै x + 2 होल किउब = 2x बेहाय मा जागोन x² - 1 दङ अब्ला जों मा गिबियाव x³ मोन फर्मुलाया नङा होमबा x³ जाबाय प्लास बेनि उनाव y³ y माने 2 मा जासिगोन किउब जाबाय दाजाब 3आथ' फर्मुलायाव फैखायो x नि माना बेहाय मा x आनो y नि माना बेहाय बेसेबां 2 मोन 2आ 2 थाबाय x आ स्क्वायर जागोन बेहाय सरि प्लास 3आ 3 थाबाय x आ x फैगोन बेनि उनाव y आ स्क्वायर मोन y नि माना 2 मोन 2आ मा जाबाय स्क्वायर जाबाय इक्वल टु जोंना मा दङ समान मा दंमोन 2x 2x आ गिबियाव सोर सानजाबगोन x स्क्वायर जों माइनास दङ 2x जों माजों सानजाबखो 1 जों स' अब्ला जों बेहाय मा मोनगोन x नि किउब प्लास 2 नि किउबआ बेसेबां 2 नि किउब माने मा 2 नि किउबआ माखौ फोरमायो 2 आ मोननै सानजाबनानै दं मोनथाम 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 बेसेबां 8 अब्ला बे बेसेबां जाखो 8 जाबाय दाजाब 3 जों x स्क्वायर जों 3 सानजाब 2 बेसेबां जाबाय 6 6 जों x स्क्वायर जों 6x स्क्वायर दाजाब 3 सानजाब 2 बेसेबां 6 6 जों x जों 6 सरि 2 नि स्क्वायरा बेसेबां 4 जायो 3 सानजाब 4 बेसेबां 12 बे बेसेबां जागोन 12x समान 2 जों x जों सानजाबबा 2x x जों x स्क्वायर जों x³ माइनास 2x सानजाबसे 2x स' बेखौ जों जौगाफारिनिफ्राय हायगाफारियाव साजायनांगोन गिबियाव x³ आ फैगोन प्लास बेनि उनाव डिग्री 2 गोनाङा अब्ला 6x स्क्वायरा फैबाय प्लास डिग्री 1 गोनाङा बेसेबां 12 x आ x थाबाय समान बेहाय मा थागोन प्लास बेसेबां दङ 8 दङ समान बेसेबां दङ बेहाय 2x नि किउब दानख' बेसेबां 2x दङ अब्ला बेहाय मा जागोन x³ गोनांखौ नै बिथिंजाय लाबोनांसिगोन अब्ला जों मा x³ आ x³ जाबाय बेजों महरसे नै बियो अब्ला बे प्लासमोन प्लासआ फैबा मा जाखो माइनास बेसेबां 2x³ प्लास बेसेबां दं 6x स्क्वायर बेजों महरसे दं नामा नैबे आगदा फारसेथिं गैया अब्ला जों नायबाय बेहाय मा दङ प्लास 12x दं x गोनां मोनसे बिदाब दङ बेयो माइनासमोन माइनासखौ बारहरबा बेसेबां जाखो प्लास जाबाय 2x प्लास बेसेबां दङ जोंना 8 समान बिथिं जेबो गैला लाथिख'ल थाबाय हरैजाय बारहरजोब्बाय जोङो आगसि फारसेथिं बारहरजोब्बाय जोङो अब्ला जोंना बेहाय मा थागोन x³ निफ्राय 2x³ थांबा जोंना बेसेबां माइनास बेसेबां x³ प्लास 6x स्क्वायरा 6x स्क्वायर थाबाय 12 जों 2 जों दाजाबबा 14x दाजाब बेसेबां 8 समान लाथिख' दानिया नायदो जों बेनिफ्राय दाजाबनोबो हाला दानख'नोबो हाला मानोना महरसे बिदाबफोर गैला अब्ला जों बेहाय नायोब्ला मोजाङै नुबायदि जोंना मा जेब्लाबो डिग्रीनि माना 2सो जानांगौ बां बिदाब जानोबा जोंना जौगानाय समानथाय जानोबा जेब्लाबो मा जानांगौ डिग्रीनि माना 2 जानांगौ बयनिख्रुइबो देरसिन डिग्रीया स' बेहाय देरसिन डिग्रीया किउब 3सो दङ अब्ला बे मा जानाय नङा जौगानाय समानथाय जानाय नङा स' जों बेखौ मा होननानै लिरनो हायो बेयो ax² + bx + c = 0 महरनि नङा मानि थाखाय नङा आं दहायनो खोन्थाखाबाय बेनिखायनो होनाय समानथाया मोनसे जौगानाय समानथाय नङा होननानै जों बेखौ लिरनो हायो दानिया जों मा कुइसन नम्बर 2 खौ बानायगोन माखासेखौ नोंसोर न'आव बानायजोबदो बहाय मा होनदों 2 नम्बर सोंनाया गाहायनि थासारिफोरखौ जौगानाय समानथाय महराव फोरमायनांगौ जौगानाय समानथाय महराव फोरमायनांगौ अब्ला दानिया नाय मा होनदों सोंनाया मोनसे आयदारि दब्लायनि दब्लायथिया 529 मिटार स्क्वायर दब्लायनि लावथाया
मिटाराव बेनि गुवारनि 2 फाननि से बांसिननो दब्लायनि लावथाय आरो गुवारखौ जों दिहुननांगौ। बेखौ मायाव फोरमायनांगौ? जौगानाय समान्थायाव। अब्ला जों बेहाय मा बेनि अरथायखौ जों मोनथिया, बे गुवारनि बाथ्रा बुंदों, बेनिखायनो हमबाय जों बेहाय मा होननानै लिरनो हायो? हमबाय लेट आयतारि दब्लायनि गुवारा बेसेबां होननानै हमखो जों? x मिटार होननानै हमबाय। दानिया सोंथियाव ओरैबायदि होनदों, मा होनदों? दब्लायनि लावथाया बेनि गुवारनि 2 फाननि से बांसिननो। दब्लायनि लावथाया हमना लाबाय x मिटार, दब्लायनि लावथाया नैबे गुवारनि 2 फाननि से बांसिनबाव। अब्ला बेनि लावथाया मा जागोन? 2 फान होनबा 2x जायो जोंना, नङा होमबा? बेनि से बांसिन, अब्ला 2x प्लास मा जागोन? 1 जागोन। से बांसिन होनदों नालाय। स' बेहाय जों मा होनना लिरनो हासिगोन? बेहाय आयतारि दब्लायनि लावथायखौ जों मा होननानै लिरनो हासिगोन? 2x फाननैनि बेसेबां? से बारा बेहाय मा? मिटार। मिटाराव होनाय दङ, मिटाराव होदों। अब्ला दानिया सोंथि बादियै मा होनदों? जोंना सोंनाया मा होनदों? मोनसे आयतारि दब्लायनि दब्लायथिया बेसेबांनो? 528 मिटार स्कुवेर होननानै बुंदों। अब्ला जों बेहाय मा होनना लिरनो हागोन? सोंथि बादियै जों बेहाय मा होनना लिरसिगोन? आयतारि दब्लायनि दब्लायथि बे बेसेबांनो? 528 मिटार स्कुवेर होनदों, बर्ग मिटार। अब्ला जों मा होनना मिथिगौ? आयतारि दब्लायनि दब्लायथि होनबा जों मा होनना मिथिगौ? लावथाय सानजाब आरो मा? अरथाय समान बेसेबां होनाय दं? 528 मिटार स्कुवेर होनाय दं। अब्ला जोंना लावथायनि माना जोंना बेसेबां? जों लावथायनि मानखौ बेसेबां? 2x प्लास 1 आरो अरथायनि माना जोंना बेसेबां? x समान बेसेबां? 528 मिटार स्कुवेर। अब्ला दानिया नैबे x आ गिबियाव 2x जों सानजाबबा बेसेबां मोनगोन? 2x जों माजों सानजाबबा? x जों प्लास x जों माजों सानजाबबाय? 1 जों समान बेसेबां दं? 528 मिटार स्कुवेर दङ। अब्ला जों मा मोनगोन? 2x जों x जों सानजाबबा 2x स्कुवेर प्लास x जों 1 जों सानजाबबा x समान बेसेबां दं? 528 मिटार स्कुवेर दं। अब्ला जों बेखौ लिरबा मा होनना लिरनो हासिगोन? 2x स्कुवेर प्लास x माइनास 528 इकुवेल टु बेसेबां? 0। बे मायाव गोलैबाय? जौगानाय समान्थायाव। मानो माइनास जाखो? स' बि मा महराव दङ? ax स्कुवेर प्लास bx प्लास c महराव दङ। नैबेनि डिग्रिया 2 जानानै दं आरो बेहाय e नि माना बेसेबां? 1 जानानै दं आरो c नि माना माइनास 528 जानानै दं, समान बेसेबां? 0। जायखौ जों मा? जौगानाय समान्थायनि महराव मोनबाय आरो बेखौ जों मा होनना लिरनो हायो? बेनिखायनो जौगानाय समान्थायनि महराव फोरमायनाय जाबाय होननानै लिरनो हायो। स' दानिया जों नायगोन नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट नाय रमान नम्बर 2 आव मा होनदों? मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमानि सानजाब गासाया बेसेबां? 306। जों बे रग' अनजिमाखौ दिहुननो नांगौ। मायाव दिहुननो नांगौ? जोङो जौगानाय समान्थायाव। स' फारि रग' अनजिमा होनना बुंनाय लोगो मोनसे होनबाथाय जों मा लायो? x, मोननै होनबाथाय जों मा लायो? x प्लास 1, मोनथाम होनबाथाय जों मा लागोन? x प्लास 2, मोनब्रै होनबाथाय जों मा लागोन? x प्लास 3। स' जोंना बेहाय मोननैसो होनदों, मोननै होनदों। बेनिखायनो जों बेहाय मा होनना लिरनो हागोन? जों बावहाय मा होननानै लिरबाय? हमबाय मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरा x आरो मा होनना लिरबाय? x प्लास 1 होननानै लिरबाय। दानिया सोंथियाव होनदो दि सोंथि बादियै एकर्डिं टु कुइसन, सोंथि बादियै मा जागोन नाय? मोननै फारि रग' अनजिमानि सानजाब गासाया बेसेबांनो? 306। अब्ला जोंना मोननै फारि रग' अनजिमाया x आरो मा दङ? x प्लास 1 दङ। बेनि सानजाब गासाया, बिसोर मोननैनि सानजाब गासाया बेसेबांनो? 300 बेसेबां? 6। अब्ला गिबियाव मा जागोन? x आ x जों सानजाबबा x स्कुवेर जाबाय प्लास, बेखौ बयबो हायो नङा होमबा? x आ 1 जों सानजाबबा x जाबाय समान बेसेबां दङ? 306 दङ। अब्ला जों मा मोनगोन? x स्कुवेरा x स्कुवेर जाबाय प्लास x आ x जाबाय, अनजिमाखौ जों बारहोबोनांगोन आगसि फारसे। 306 आ आगसि फारसे फैबा मा जागोन? माइनास बेसेबां? 306 समान बेसेबां थाबाय? लाथिख'। जाय मा महराव दङ बियो? ax स्कुवेर प्लास bx प्लास c इकुवेल टु लाथिख' महराव दङ। जाय बि मा? मोनसे जौगानाय समान्थाय। अब्ला जोंना एन्सारा बेखिनियानो। जों बेखौ मा होनना लिरनो हागोन? स' जों एन्सारखौ मा होनना लिरनो हासिगोन? मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमानि सानजाब गासायखौ जौगानाय समान्थायाव फोरमायनाय
जाबाय जोंखौ मायाव फोरमायनो होदोंमोन जौगानाय समानथायाव स' दानिया लास्ट कुइसन मोनसे नायनोसै ओमफ्राय मोनसेखौ नोंसोर न'आव खालामदो नेक्स्ट कुइसन रहाननि बिमाया बिनिख्रुइ 22 बोसोर देरसिन दानिफ्राय 3 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि सानजाबगासैया 360 जागोन जों रहाननि दानि बैसोखौ दिहुननो लुबैयो मा बैसोनि खेथ्रआव मा जायो उनाव होनबाथाय मा खालामनांगोन प्लास आरो सिगां होनबाथाय मा खालामनांगोन माइनास खालामनांगोन स' बेहाय मा होनदों रहाननि दानि बैसोखौ जों गिबियाव लिरग्रोनांगोन जों मा होननानै लिरबाय हमबाय रहाननि दानि बैसोखौ x बोसोर आरो मा रहाननि बिमानि दानि बैसोखौ मा होननानै लिरबाय x + 26 x दाजाब 22 बोसोर होननानै मानो लिरखो बेहाय मा होनदों रहाननि बिमाया बिनिख्रुइ बेसेबां 22 बोसोर देरसिनबाथाय जों मा प्लास उन्दैसिनबाथाय माइनास दानिया 3 बोसोरनि उनाव होनदों स' जों बेहाय मा होननानै लिरबाय 3 बोसोरनि उनाव रहाननि बैसोआ मा जागोन सिगां x मोन 3 बोसोरनि उन होनदों नालाय प्लास जागोन होनदोंमोन ना दहाय अब्ला x दाजाब 3 जाबाय रहाननि बिमानि बैसोआ सिगां बेसेबांमोन x दाजाब बेसेबांमोन 22 मोन आरो मा जागोन 3 बोसोरनि उनाव बारायगोन बेसेबां 3 बारायबाय 22 जों 3 जों दाजाबा x प्लास बेसेबां 29 स' दानिया जों मा सोंथि बादियै बावहाय मा होनदों सोंथि बादियै x + 3 * x + 29 बेसेबां 360 3 बोसोरनि उनाव बिसोर सानैनि बैसोनि सानजाबगासै रहाननि बैसोआ 3 बोसोरनि उनाव x प्लास आरो बिमाना x प्लास बेसेबां 29 बिसोरनि सानजाबगासैया बेसेबां 360 दानिया जों मा बेखौ सानजाबनोसै स' जों गिबियाव मा खालामबाय x आ गिबियाव x + 29 जों सानजाबदों आरो प्लास दङ प्लासआ फैबाय 3 आ x + 29 जों सानजाबदों समान 360 दं x जों x सानजाबा